बाय, गुड मर्निं सनाफोर। मर्निं ब्लगखौ जागायलायबाय। नायलाय नुलाय सनाफोर, दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम एसे दख'ना स्राय गाननानै, फारसेयाबो दाखालि दुर्गा फुजायाव बायनायानो सनाफोर, नोंसा गुमैजों बायनाया बेनो। दिनै गोथार लाबाय आङो। फुजा हैनो थांनो नागिरदों कालिमानि, जोंहा गामियाव आरोना सनाफोर। जोंहा दाखालि बोरमा होलायलायनाया सनाफोर, थांनो ओंखारबाय जोङो। ओमफ्राय अखाबो हागासिनो दं फ्रि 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 फ्रिनो। मोनायावबो हादों, ओमफ्राय दाबो हागासिनो दं, गाराखैनो। ओमफ्राय ओंखारखांबाय आरो थांसै। ओमफ्रायो फुंजा सानजा हैनोसै आरोना सनाफोर। दा टाइमा 8:30 जाबाय। ओंखारखांजोब्बाय, न'आवबो साखि बाखि होखांनानै लाखांबाय। नै सासेयाबो ओंखारखांबाय, सासेयाबो ओंखारगासिनो दङ फिसाजोआ। दा नायलांदो सनाफोर, मा मा देखायलांनो हायो दिनैनि भिडिअ। नायलांदो सनाफोर, दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा मा देखायलांनो हायो देखायलांनोसैलाय आरोना। माबा रायलायनायानो जाया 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 जादों आंना दामानि। माबा बुंबा माबा बुंब्र'यो, माबा रायलायबा माबा होनब्र'यो, बिदि जागासिनो दङ। थ' रेडि खालामनानै लाजोब्बाय। प्रसाद थसाद गासिबो गथासो होखागोन नालाय, दा सुनानै मानानै रेडि खालामनानै लाखाजोब्बाय। थांनानै हैनांसिगौल' आरोना सनाफोर। थ' नायलांदो, थांनोसै, ओंखारनोसै जोङो। ओंखारबाय सनाफोर। नै ओइ टट'आबो फैबाय। ओइ बाबुजों स्कुलाव लांग्राया, बेखौनो लानानै थांगोन नालाय। अखायानो नै गाराखै। थफ्ला थफ्लि नै ओरै प्रसाद, ओरै जि जोम, गथ' गोनां नालाय जि थफ्ला गैयाबानो जाया। मामि अजा रायदों आरो माथो लालियाव फारियाव आलासि जायो। आं दानदों आं। लाजिलायदों माखौबा दिनै। गैला गैला। बेलाय माथो दङ, मानो गैया जाखो? बे उन्दैखौ अखा फिसि। बाय बिखुनजोआबो थांगोन नालाय, बेखौ लांनो फैलायबाय नै जोङो। जालायबाय बेना, जालायबाय बेना होनगासिनो। ब्लगारखौ सफैबाय। जायगा गैया सुमना, बै गोजौआवसो गाखोनांगौ, उखुमावसो। खानानै लांनो। खानानै लांगोन नोंखौ, बार जालां नोङो। आयै, अखासो सिजाबावबाय हनै। उन्दैखौ अखा फिसिबावबाय। गांसेयावनो मानसियानो एथ' दैलो दाजा। बार जानो नागिरदों। ओंखारख'नोनो रोङा, नुवाखै? फिसा गोनां बायदि गावहासो लास्टबाव। बुंनो हाया, न' बन्द' खालामदों, दरजा मारिदों। जोंबा फिसा लानानै फाइटार बायदि मावो, नोंस्रा सिख्लाफ्रानो बिदि दैलो दैथो। बाबा। बिदि खालामबाय बाबा गोलैगोन। ठाकुरनो होनो एसे मेथाइ लांफानोसै, गोदै गोबाब। प्रसादखौथ' मैयानो लाखादों नालाय। बाजाराव दङ नै, बाजार गिदिराव। आइया बाजारखौनो खालायखायाखैमोन नालाय, ओमफ्राय दिनैसो बाजार खालायगोन, खालायहैदों। दाबो फैयाखै, नेथ'गासिनो दं। जोंहाथ' मैयानो खालायखादों नालाय, आंनाथ' रेडि गोजाखा। र' थाला नै। बोथोरा मोजांथार, अखा गैया, आरामनो थांगासिनो दं नै जोंहा। मुखिया बेसे बुरजा दं नायनांगौ बै माबानि दालाय। ओरैसो नै नै। थाब थाब होनलायलायनानै। मोनफैबाय सनाफोर नै। बारा भिर गैथ'वा, ओमफ्राय थाब थाब होनानै लानोसै जोङो। रेडि खालायजोब्बाय। होखांबाय सनाफोर, फुजा होखांनानै लाबाय। जोंहा गामिनि गोदान खालिमा आरोना सनाफोर, होखांनानै लाबाय। सनाफोर, ओंखारफिनबाय, जोंहा न'आव हाबहैनोसै आरोना। दासो लुद्रु लाद्राहाय जों फिसा गोनांबाथाय जाथारा जेरैबो दावराव दावसि। दिनाव फुजा होनो फैनायानो गन्दगलसो जाबाय थायो फिसाफोरजोंनो, बिथा गरमसो एसे। बेहाय गामियाव जोंहा फिसा मेला जायो, ओमफ्राय दा फांसन जालायलायगोननो मोनायाव नै बेहाय। ओमफ्राय जोंथ' नायलांनो मोननाय नंला। बेहाय मोनायाव अखा हाबाय नालाय, ओंखायनो जेव जेव जाव जाव जाबाय। दखान फिसा फैफ्लायो, ओरैनो नागाथरा आरि लाबोबालाय लाबोनो हायो। जायगाया गुवारनो बेबायदि गिदिर जाया, फिसासा ओरैनो गामिया बुरखाय जानो आन्था गथ'फोरखौ मेला जासाबो। न'आव थांसै एबार। लड़का लड़की को। ओइ न'नि हिनजाव आंहा गामियाव सफैबाय नै, आंखौ दोनफैग्रोबाय। बिसिना बै हाजो गुदिथिंसो दावखोनांगौ नालाय। थांदो दा, फैदो, आंखौ दोनफैग्रोबाय न'आव। नायबावला। बाय। थाथ', आं आबैनाव थांनि नामा? थाथ', अखा हानानैनो जारला। मोनदोंमोन आङो। न'आव सफैबाय सनाफोर नै, बिमाया मिस्थि बिहामजो लाबोनायखौ जानाय होथारदों। हनै गैया गैया। फानदों क'क्राझाराव मेरला। जोंगासिनो फैबाबो। साहा लोंग्रोना लानोसै सनाफोर, ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनो जुरिनोसै। जानानै थांफिनगोन नालाय जोंबो हाया, होजोंबो साखि खालाम होनांगौ मानांगौ, खोमसि जायोना मोनायाव बेखायनो। दसे सान हाबो। दसेनो मोनायो। रियान दाहरलाय नै, हाय होनहरलाय। मा आगैया, आगैयानो, आगैया मा लादों? आगैयानो बे आगैना मा नाममोनलाय? मा नाममोनलाय? बावबाय ना मिथिया आगैनि नामखौ? मा नाममोनलाय? नै जासिदों, नै आगैया जासिदों, नै नै बिदानो मिस्थि जासिगानो नै न' नै जायानो दादाया। आयदो जासिनाया न' जादो दे, लादो दे। इस, दे जादो दे, आगै होदोंना। बा बा, मालाय आगै होनायखौ जादों सनायाना, गोथावथारना इयो। जाबावदो दे। इयो मालाय। जानाय माने गोथाव जादों। जादो सना, जादो। जादो, जादो दे, जादो। बिदा बिनानाव। आगैया अनदों। जाखाया, गेलेबायसो दाना। न' न' मा मा बिबार। आब'आलाय, आब' कबिथाया बोरो नोंखौ गावनां नै नोनजिया आंनो बम होफैदों। बम बमाबो मोनसेल' होयो। हरदो हरदो र', आंनि खाथियाव नङा। होनगालाय आं गावनो। आयु, बेरफुजोबथारो। नों गिदों मा? जिउ मा? बम बम, मादैया बम गावदों, बम गावदों मादैया। सासेया। ए सासेया हनै फेना गुनसै सियार खनसे। हाबाबो खालि बेबायदिल'मोन। आसि बमा। आसि बमाल'मोन औ। गोलैगोन गोलैगोन, फैदो। फुख्रि खाथिना एकदम नायफैयाबाथाय जाया। बाइक सालायदों दियाना, आगैया गाखोदों ना मालाय ना गोलैगोन दे सना दे। नै नै लियाना मालाय बाइक सालायदों ना दे, फट' गाखोनो नो, गाखोनो, गाखोदो। दे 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 दे, गाखोनोसै। दे गाखोदो दे। र' बे। हनै हनै सेन्देला जारलासो। नों हंगार, नों हंगारनो। दे, ओंखारसै औ। बुमा लाबोफा होनदोंना सोनारना, बुमा लाबोफा। बेलायदोंना मादैजों, बेलायदोंना? हाय होनलाय। बेवाइ फैदों, बेवाइबो दंफैयो ना। लामायावसो गुमबाय थानांगौ नै गथ'फोरखौनो। भिडिअ नुनानैसो मिथिदां स्कुल ड्रेस नै जोंना माथो स्कुल ड्रेस नै स्कुल ड्रेस ब्लाउसआबो एखे एखेबाव दख'नायाबो एखे गोथां गोथांबाव बिजावजालि सानैजों। औ जेब्लायबो फुजा होबाबो जोंना ड्रेसानो एखे एखे जाबाय थायो, मिलायबाय थायो एखे ड्रेसानो। माबा मोनसे खामानि मावबाबो फुजा होबाबो माबाबो एखेल' जायो जोंना। औ दख'नायाबो गोथां ब्लाउसआबो एखे। ओंखाम जानोसै नै सनाफोर। ए अमा बिबु बिथै नै बेवाइ संनाय दालि ओंख्रि, दालि ओंख्रि ना। बेहाय। बानलुआ माबायदि सालानिसो बानलुआनो बोरैबाथार बानलुआ मोनामो। नंगौ। जाबायबा नै ओंखाम दालि ओंख्रि अमा बिबु बिथै एवनाय ओमफ्रायो थब्ल' बिबार नामा, थब्ल' बिबार नामा देन्था जाफेराखै आंबो दिनैसो फार्स्ट टाइम। बेबो बेवाइसो संबावनाय ओंखाम ओंख्रिया गासिबो। आयु ओरैबायदिनो सेस खालायजोबबाय। ओंखाम जाखांबाय सनाफोर, ओंखाम जाखांबाय सनाफोर, ओंखाम जाखांनानै दसे जिरायनानै दङ आङो। ओमफ्राय थांफिननो थाबनो होदोंमोन साख्रि बाख्रि हैनांगौलाय ना आरो। र' र' ओंखारफिनबाय सनाफोर जा थांसै ओंखारफिनबाय नै थाब थाब थांसै मानो होनबा होजोंबो न'आव साखि बाखि लागायहैनांगौ ना ओंखायनो ओंखारफिनबायबो जायै लोङै फैबायबो नै सुमन बिदा। जोमग्रा गियाखौ लाबाय आंहा। जोमग्रा गिया। खयबार थगायजाबाय बे आंजों दिनै मबाइलबो गोमाबाय होननानै थगायजाबाय बेजोंसो। औ खयथायाव थांगोन होननानै सोंहरनाया जिनो नोंगौ सानलाय थाराखै। थगाय हरखायोलै नै लारायनाबो लारायनाय लारायनाबो नङा लारायनाबो पियर एसामिस साबित्रि लिंनाय फैदों ना? फैदों। आं सानदों बे आंनि फुराना लोगोबो जानो हागौ जानोबो हागौ बियो ओमफ्राय सिनायो। जोंना गारि गाखोनायाबो गन्दगलसो सान्थि गैया गारियावबो न'आवबो जेरावबो सान्थि गैया। उनाव ना उनाव उनाव सानैबो उनाव खोथा गैया। थांफिनगासिनो सनाफोर गालांनो बायो थांनो बायो फैबाथाय उफाय गैया माथो खालामनो थाङाबाबो जाया। Hello guys. थांसै गाबसै। आं थांनो बाथारदोंमोन। नै मेला जानाया दहाय फुजा होफैनाया मोनबाय सनाफोर इस्लामारि बाजार आरो जुलाफियारि फानदों नो। ज्योतिष ज्योतिष ना बानाय दामखा। सिगां थुलाय सिगां। बन्द'जोब बांलायाव लादो बांलायाव बांलायाव डाइरेक्ट क'क्राझाराव लाहैदो। बांला मा फख्रिफारा होननायाव मेला फिसा जायो कालिमा मन्दिर दं नालाय बेहायबो ओरैनो लाइन लाइनथार जुलाफिया हनै गुरनि जानो ना सिनिनि जानो गोथाव गोथावथार। गोसोम कालारनि बम ब्लेक कालारनि। ओरै नैबे मन्दिर दङ नै। पानिपुरि मिक्सार लाजाबायमोनहाय जोंहा बे मिक्सार जालांखागौमोन। बिदिनो गोथाव मोनालै बिदिनो गोथाव जाया। बाजारबो जायो नै बाजार। जाम जाम जाम। जि मोजां जायो बे गिदिरनो बाजारा दिनै बारा गैया ना जागासिनो मा बाजार फुख्रिफारा ओहो सिलगारा बाजार औ सिलगारा बाजार। क'क्राझार मोनफैबाय क'क्राझार। नै guys नै। जुथा 2 नम्बर दासो 4था जाबाय सोरां बारां सफैबाय बोथोराबो नै सोमथाबबो हामगौलाय आरोबाव नै मेला गिदिर जागोनदां गाखोग्रा आरिग्रा लाबोदोंथ' बेलाय। हा जानाय नंला सिगांनि बायदि ना फिसा फिसौ गथ'फोर गाखोनो आन्था बुरखायनो गारि खेला नै बे गाखोफैनांगौ ना नानिखौ लाबोनानै नै बेहाय काराव चावमिन जाफैनोसै मालाबा। आगोलनि बादि मोजां जानांगौबाथ' हायो। सिगांनियावसो बिराद गिदिर गिदिर जायोमोन सनाफोर, दाना जाला नै मन्दिरा। औ, गोदो क'क्राझार गामिनिफ्राय फैनानै जाफैलायोमोन आरोना। नोंस्रा गुमैमोना थाबाथाय सुटियाव फैफ्लांबाथाय मोनबाथाय फैनानै जाफैयोमोन जोङो। थ' सनाफोर न'आव सफैबाय सनाफोर जोङो क'क्राझाराव। ओमफ्राय खोरखि खोरखि नै जियाथ' रानाखै नालाय, खोरखि खोरखि जि दंजोबो नै। थ' दिनै भिडिअआ बारा गोलाव खालायला।